खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं दिनै आगु एनडिबि सोद्रोमाफोरनो रिहेबिलिटेसन होबाय बिटिआर गोरोबथा सान फालिनायनि लाहार फाहारखौ एडिजिपिआ खौरां लाहैदों बिटिसि खुंथाया भुटानाव जोबजानाय एनडिबिनि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनो राहा लादों धुबुरीआव बिपिएफनि गोहोमा गैया जानायनि लामायाव एबिपि सि भटार बायदियै आसामाव बिजेपिआनो 2021 आव सोरखार दाफिनगोन गलाघाटआव 18 लाख नकल रांनि नट हमदों आसामनि सा 15 एमएलएफोरनि हेंथायै क्रिमिनेल केस दं भारतनि हाखौ चाइनाया गोबाव समनिफ्रायनो सेनो नाजाबोदों दानिया आबुं रादाब आलादा राज्यो बड'लेण्डनि थाखाय गोलाव बोसोर हाथियार लाना सोमावसारनायनि उनाव गुबै लामायाव फैनानै बर'नि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथायाव सागान होफैनाय आगु एनडिबिनि सोद्रोमाफोरनो दिनै रिहेबिलिटेसन एबा राङारि सुंथानाय होबाय गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनि नब्लाङाव खुंनाय सोरखारि हाबाफारिनि गेजेरजों आसाम सोरखारा दिनै आगु एनडिबि सोद्रोमाफोरनो राङारि सुंथानाय होदों आसाम सोरखारनि नखर बिफान आरो आसाम पुलिस स्पेसियेल ब्रान्चनि बानजायनायाव खुंनाय जरखा हाबाफारिनि गेजेरजों गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ दिनै गावनि आखाइजोंनो एनडिबिनि सोद्रोमाफोरनो रिहेबिलिटेसन एबा राङारि अनसुंथाइखौ गथायदों आगु एनडिबिनि 1279 सा सोद्रोमाफोरनो दिनै आसाम सोरखारनि बिथिंनिफ्राय गावखौ सुंथानायनि थाखाय साफायाव 4 लाख रां फिक्स डिप'जिट होनाय जायो बबेखानि दिनै एनडिबिनि सोद्रोमाफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी आसामनि चिफ सेक्रेटारि जिष्णु बरुवा डिजिपि भास्कर ज्योति महन्त पुलिस कमिशनार मुन्ना प्रसाद गुप्ता आसाम पुलिसनि आयेन आब्रुथिनि डाइरेक्टर जिपि सिंह आरो आसाम सोरखारनि गोबांसा मावख'गिरिफोरा बाहागो लायो होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों फैगौ 24 जानुवारि खालि क'क्राझार सहरनि बड'फा नोगोरनि बिटिसि सेक्रेटारियेट मावख'नि लांगोनायाव थानाय ग्रीन फिल्डआव बिटिआर गोरोबथा सान फालिगोन फैगौ 24 जानुवारि खालि क'क्राझार सहरनि बड'फा नोगोरनि बिटिसि सेक्रेटारियेट मावख'नि लांगोनायाव थानाय ग्रीन फिल्डआव बिटिआर गोरोबथा सान फालिगोन मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि 24 जानुवारि खालि जारिमिनारि थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथा खालामनाय जादोंमोन नाथाय गोरोबथा खालामनाय साननि सिगांनो बिटिसि खुंथाया 24 जानुवारि खालि बिटिआर गोरोबथा सान फालिनो लाहार फाहार खालामदों बेनि जाहोना जादों मिरु नखर मन्त्रि अमित शाह नखर मन्त्रि अमित शाहआ फैगौ 24 जानुवारि खालि आसामाव दावबायफैगोन आरो बिटिआर गोरोबथा सान फालिनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथा सान फालिनो थाखाय ग्रीन फिल्डआव लाहार फाहार खालामगासिनो दं आरो बे लाहार फाहार खालामनायखौ थांनानै खौरां लाहैदों आसामनि एडिजिपि एलआर बिष्णयआ क'क्राझार दावबायनानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि 24 जानुवारि खालि बिटिआर गोरोबथा सान फालिनाय हाबाफारियाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ बाहागो लाफैगोन बेखौ नोजोर होनानै गोख्रों रैखाथिनि राहा खालामनाय जादों बेजों लोगोसेनो बे हाबाफारियाव कर'ना भाइरासनि प्रट'कलखौ मानिनानै सोलिनांगोन मास्क आरो सेनिटाइजार बाहायनांगोन होननानैबो एडिजिपिआ बुंदों बबेखानि सेथि बिटिआर गोरोबथा सान फालिनाय हाबाफारियाव नखर मन्त्रि अमित शाहजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसाम बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दासजों लोगोसे आसामनि गोबांसा केबिनेट मन्त्रिफोर आरो राजखान्थिगिरिफोरा बाहागो लागोन होननानै मिथिनो हादों नसुं हादर भुटाननि गुबुन गुबुन जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंद'यै एनडिबिनि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनाय एबा दिहुननानै लाबोनायनि बागै बिटिसि खुंथाया राहा लागासिनो दं बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों आगु एनडिबिएसनि गाहाय नेहाथारि आरो आथिखाल बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी एबा बिआर फेरेंगाया मिथिनो मोननाय बायदिब्ला भुटान हादरनि गुबुन गुबुन जोबथेसालियाव एनडिबिनि सा 25 सोद्रोमाफोरा दासिमबो जोबथेजानानै दं रन्जित बसुमतारीया खौरांगिरिनि मेलाव बुंनाय बादिब्ला माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो भुटान हादराव जोबथेनानै दोनजानाय एनडिबिनि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनो थाखाय बिटिसि खुंथाया मिरु नखर मन्त्रालयखौ फोनांजाबदों बबेखानि मिरु सोरखारनि नारसिननाय बायदियै एनडिबिनि गोबांसा सोद्रोमाफोरखौ म्यानमार सोरखारा उदां खालामना होबाय होननानैबो रन्जित बसुमतारीया बुंदों मोनसे समाव बिटिसिनि बाहेरावबो बिपिएफ दोलोआ गोहो गोरा होननानै सिनायथि जानाय धुबुरी जिल्लानि गौरीपुर बिधानसभा बियाबाव
BPFनि गोहोम आरो गोहोआ गैया जानायनि लामायाव। मिथिनो मोननाय बादिब्ला समबारखालि गौरीपुराव खुंनाय BJPनि गोदानै जयेन जानाय हाबाफारियाव BPFनि बांसिन दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरानो BJPआव हाबफैबाय। मख'नो गोनांदि बेनि सिगां BPFनि गोहोगोरा दैदेनगिरि आरो गौरीपुर बियाबाव थामथि खेब MLA देरहानाय बनेन्द्र कुमार मुसाहारिया बावैसो सान सिगां BJPआव हाबहैनायनि उनावनो गौरीपुर बियाबनि BPFनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा गोदाव सोराव जानानै दंखायोमोन आरो गोबांसायानो बनेन्द्रजों लोगोसे BJPआव हाबहैनो गोसो जानायखौ फोरमायखादोंमोन होननानै मिथिनो हादों। सोलिफु बोसोरावनो खुंजानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिया गेजेराव दानथामल' सम दंसै। फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै दानिफ्रायनो रायजोनाङै बिसायख'थिनि बार बारफुगासिनो दं। फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै दानिफ्रायनो रायजोनाङै बिसायख'थिनि बार बारफुगासिनो दं। मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफोरानो गावसोर सोरखार दागोन होननानै दाबि खालामनायजों लोगोसे सरासनस्रा रायजोफोराबो 2024आव सोरनि सोरखार फैगोन बेनि बागै सावरायगासिनो दं। बेखिनियावनो बिसायख'थिनि सिगां ABPC भटारआ गावनि गिबिसिन अपिनियन पल एबा बानबुंथि बिसायख'थिखौ फोसावदों। मख'नो गोनांदि ABPC भटारनि अपिनियन पल बायदियै 2021 मायथाइयाव एबा देग्लायनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव फिन BJP जथायारि दोलोनि सोरखार जागोन। बबेखानि आसामाव फिन खनसेबाव BJP जथायारि दोलोआ सोरखार खुंगोन होननानै दाबि खालामदों ABPC भटारआ। ABPC भटारनि अपिनियन बायदियै आसामनि गासै 126 मासिनि गेजेराव NDAआ 73 निफ्राय 81 मासियाव देरहानानै मेजिक नम्बर मोननो हागोन। ओरैहाय UPAआ 32 निफ्राय 44 मासि, AIUDFआ 5 निफ्राय 9 मासि आरो उदां बिजाथिया 0 निफ्राय 4 मासियाव देरहानो हागौ होननानै आगु बानबुंथि होदों ABPC भटारआ। थांनाय हराव गलाघाटआव लाख लाख नकल रांनि नट हमनो हादों। गलाघाट जिल्लानि देरगावआव नोगोद 18 लाख नकल रांनि नटखौ थांनाय हराव बोखांनो हादों। बे आयेन बेरेखा हाबायाव आखाइ थानाय सानै दुथांखौबो रैखाथि बिफाना हमनो हादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला देरगाव टाउनाव थानाय ब्लु स्टार मुंनि गंसे लड्जआव गुवाहाटीनिफ्राय थांनाय स्पेसियेल टास्क फर्स सुंद'यै STFनि मोनसे टीमआ सिग्रोमनानै 18 लाख रांनि नकल नट आरो सानै दुथांखौ हमनो हादों। हमजानाय सानै दुथांखौ धीराज आहमेद आरो जयन्त सइकिया होननानै सिनायथिनो हानाय जादों। रिपर्ट बादिब्ला दुथांफोरा ब्लु स्टार लड्जनिफ्रायनो लाख लाख रांनि नकल नटफोरखौ गुबुन जायगायाव दैथायहरनो नाजादोंमोन। गोलाव समनिफ्रायनो सोलिबोगासिनो दंमोन बे नकल रांनि गोसोम फालांगिया। नाथाय बै सानै दुथाङा मैया मोनाबिलियाव STF आरो देरगाव पुलिसआ सानाय जेयाव नांबाय। बबेखानि गेबेङै जेरा खालामनो आरो नायबिजिरनो थाखाय सानैखौबो गुवाहाटीयाव लाबोनाय जायो होननानैबो मिथिनाय जादों। आसामनि गासै सा 126 MLAफोरनि गेजेराव सा 15 MLAफोरनि हेंथायै क्रिमिनेल केस दं। एस'सिएशन फर डेम'क्रेटिक रिफर्म्स ADR आरो आसाम इलेक्शन वाचआ बे रिपर्टखौ समबारखालि फोसावदों। रिपर्ट बायदियै आसामनि 126 MLAफोरनि गेजेराव 13% MLAफोरानो मोनसे नङा मोनसे क्रिमिनेल केस थानाय सोद्रोमा। मख'नो गोनांदि थांनाय 2006 मायथाइयाव आसामाव सा 7 क्रिमिनेल केस थानाय MLAफोर दंमोन। नाथाय 2016 मायथाइयाव बेयो बांनानै सा 15 सिम सौफैबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला आसामनि गासै 126 सा MLAफोरनि गेजेराव ADR आरो आसाम इलेक्शन वाचआ 119 सा MLAफोरनि सायाव नायबिजिरनायाव सा 15 MLAफोरनि हेंथायै क्रिमिनेल केस थानाय रिपर्टआ सोराङाव फैदों। बेनिनो सा 11 MLAफोरनि हेंथायै सिरियास क्रिमिनेल केस दं। सा 3 MLAनि हेंथायै बुथारनायजों लोब्बा थानाय केस आरो सासे MLAआ बुथारनो नाजानायाव लोब्बा थानाय केस दं। भारत हादरनि अरुणाचल प्रदेशआव चाइनाया गं 101 नखर थानाय गामि फसंबाय। मख'नो गोनांदि प्लेनेट लेबनि सेटेलाइटनि बादिब्ला थांनाय 2019 मायथाइनि 22 आगस्तनि सावगारियाव गंसेबो न' नुनो मोननाय जायाखैमोन। नाथाय 2020 मायथाइनि 1 नबेम्बरनि सावगारिनि फोरमायनाय बादिब्ला गं 101 नखर फसंनायखौ नुनो मोननाय जादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनाय जादों। मख'नो गोनांदि गोदानै बानायजानाय बै गामिखौ इलियासआव थानाय सुबुनसिरि जिल्लानि टिसारिसु दैमानि आफाङाव होननानै मिथिनाय जादों। बेजों लोगोसेनो बेखौबो मिथिबावनाय जायोदि चाइनानि आर्मिया थांनाय बोसोरनि सेप्तेम्बर दानाव अरुणाचल प्रदेशनि सा 5 सुबुंखौ जायगानिफ्रायनो लांखारदों। मिथिनाय बादिब्ला बै जायगाया इं 1959 मायथाइनिफ्रायनो चाइनानि मुथियाव दङ। नाथाय बे जायगाया भारतनिसो होननानै सुलुंनि गेजेरजों मिथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।